थारमाने इउपिपिएल सरकार जानाय समावबो गोबां घटना जादों नङा होमबा जोंबो एग्जाम्पल दङ जों सार जनक मुवा जेरैबायदि नायजेर गावथार जाबाय नाथाय जेब्लानो बियो एमएलए जायो इएम जिएम जायो चिफ जायो अब्ला बिथांमोना रायजो राजानि माखासे खोथा होनाय बाथ्राफोरखौ बावगारनानै कुनु माने उनफोराव रेसपन्ड होयै जायो पबित्र बर'आबो बेबायदि मोनसे समाव एमएलए जानायनि उनाव बेबायदि थासारिया फैगोन नामा बा जागोन नामा दा थांनाय 5 बोसोराव नंगौ जोङो सासे जोंनिनो जेनेबा माने ओनसोलनि सासे एमएलए बिजाथि हरबाय दा हरनायाव दा बिथांमोनखौ बा बिथांखौ माने नागिरब्लाबो मोना रायजो राजाया आरो बबे गामियाव थांफेरखो थांनाय जितु बिटिसि बिसायख'थिखौ नायोबा माइनरिटि जायफोरखौ मुस्लिम होनना बुङो बिसोरो जितु नोंथांमोननो प्राय 80%सो भटखौ होदों दा नोंथांमोननि थाखाय बै समाव बिराद मोजां पजिटिभमोन बिजेपिदो गैयैखाय नाथाय नोंथांमोना नैबे समाव बिजेपिदो थानाय लोगो लोगोनो माइनरिटि भटआ नोंथांमोननिफ्राय दायो गोजान जागोन नामा बा साइड जागोन नामा नोंथांमोननो बिजेपि थानायनि थाखाय होनाय नङा नामा फैबाय थानाय बिसायख'थियाव बबे इस्युखौ लानानै मोनथाम जितु आं नोंनियाव सोंबाय मोनथाम इस्युखौ बबे मोनथाम इस्युखौ लानानै नोंथाङा बे बिसायख'थियाव नोंथाङा दायो केम्पेइन खालामनो नागिरदों खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड टाइम्स नायगिरि नोंथांमोनखौ जोङो दिनै सावरायनो नागिरदों नोंथांमोनजों फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिया जिहेतु जानो थाखाय 1.5 दानल'सै दा बिनि गेजेरावनो गोबां समस्थियाव गोबां बियाबाव गुबुन गुबुन हानजानि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ इउपिपिएल बिजेपि कंग्रेस बायदि बायदि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा दायो बिजाथिलाय नागिरनायनि मैखोम जरदार सोलिगासिनो दङ थिग बेबायदिनो नैबे समाव दायो दङ आङो भेरगाव जिल्ला बिपिएफनि नेहाथारि अर्थात पबित्र बर' भेरगाव बियाबाव 42 नं भेरगाव बियाबाव बिजाथि बिलाइ बा बिजाथि नागिरगिरि बिथांनि सेराव आरो बिथांजों जोङो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ बिथाङा जिहेतु बाहागो लानो नागिरदों पबित्र बर' हिसाबै दा बिनि सायाव जोङो गोबारै सावरायगोन दा बे समाव आङो सिगांग्रो बड'लेण्ड टाइम्सआव मानगोनां नोंथांखौ जोङो बरायग्रोबाय खुलुमबाय बयनिसिमबो बड'लेण्ड टाइम्सनि नायबिजिरगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि रोजा रोजा साबायखर बावहरबाय दा आङो भेरगाव 45 नं जि भेरगाव समस्ति आं बेवहाय सासे बिजाथि महरै आङो टिकेट माने बिगासिनो दङ आरो बिनि खामानियाबो सोलिगासिनो दङ आरो बे हिसाबै आङो जिहेतु टिकेट दाबिदार आरो इलेक्सनखौ गेलेनो थांगासिनो दङ दा बे बेलायाव आङो जोंनि जि समस्तिनि गुबुन गुबुन जायगाफोराव आं बेरायदों बेरायनानै जा मोनसे अनसायनाय मोन्दों जा मोनसे बोर मोन्दों दा बेवहाय आङो रायजो राजाखौ गिबियावनो आंनिफ्राय साबायखर बा आं खुलुमनाय जासिदों जाहाथे आङो रायजो राजानि बोर मोननानै बोर सारस्रिनाय मोननानै जाहाथे आङो टिकेटखौबो मोननो हायो आरो गोरलैयैनो आं जाहाथे देरहासार जानो हायो सिगाङाव आं नोंथांनियाव फैग्रोनो नागिरबाय जिहेतु नोंथाङा दायो 45 नं भेरगाव समस्ति अर्थात आसाम बिधानसभायाव दायो बिजाथि हिसाबै नोंथाङा जितु नागिरगासिनो दं बा सेन्ट्रेलाव नोंथाङा डिमान्ड खालामगासिनो दङ आरो फारसेथिं नोंथाङा जितु भेरगाव जिल्ला बिपिएफनि नेहाथारि दा बे समाव नोंथांनो बिपिएफ हानजानिफ्राय मानो बिजाथि होनांगौ होननानै नोंथाङा सानो आरो नोंथाङा फैबाय थानाय समाव जुदिहाय हाइकमान्डआ बिपिएफनि हाइकमान्डआ नोंथांनो जुदि बिजाथि लाइखौ हरो बा टिकेट होयो नोंथाङा बै भेरगाव समस्तिनि रायजो राजानि थाखाय माबायदि खामानि मावनो प्रिपारेसन खालामना दङ आङो गिबियावनो आं बिनायनि कारना जाहैबाय आं नायदों जोंहाथ' गोबां माने टिकेट दाबिदार बा टिकेट बिग्रा बिजाथि बिग्रा सुबुंफोर दङ दा बिनि गेजेरावबो आङो सासे लाइमोन हिसाबै जोंनि जुब सामखौ आं एसे मोनसे नोजोर होदों मा जे सिनियरफोराबो जायफोरा टिकेट बिदों दा बिथांमोना आंनि सिनियर आरो बिथांमोना गोबां एक्सपिरियेन्सबो दङ थेवबो आं सानो जे जेनेरेसनाव जुदि बिथांमोनाबो जोंनो लाइमोन हिसाबै एसे स्पेसखौ होलाङोब्ला राजखान्थि भाबै बा राजखान्थिनि जि माने बिसयफोर दा बे बिसयफोरखौ जोंबो सोलोंनो थाखाय बा रायजोखौ जोङो सिबिनो थाखाय जों सुबिदाखौ मोनगोन दा बेनिखायनो आं बुंनो नागिरो जे जोंनि बिजाथिफोरनि गेजेराव
आं रावखौबो गाज्रि होननानै बुंनो नागिराखै। आं बुंनो नागिरो जे जोंखौबो मोनसे स्पेसखौ होलायनांगौ होननानै आं सानो। खारन जों स्पेस होलायाब्ला दिनैनि तारिखाव दे ओरैबायदि मोनसे सम फैबाय थादों जोंनियाव जे जुदि स्पेसखौ होलायलायाबा मा जागोन बै जेनेरेसनफोरा राजखान्थि भाबै बा राजखान्थिनि जि माने जौगाखांनायनि जि माने पलिसिफोर थायो दा बेफोरखौ सोलोंनो थाखाय स्कपखौ मोननाय नङा। आरो मोनाब्ला मा जागोन जे बै इयुनफोरा माने मोनाब्ला मोनसे जाम जाफैगोन आरो गोदाव सोराव जागोन। गोदाव सोराव जागोन जिहेथु जेनेरेसन टु जेनेरेसन जुदि सोलोंलाङाब्ला दा बे मोनसे प्रब्लेमखौ फैनायखौ बा आं नुहुरबाय थादों आरो। दा ओंखायनो आङो बुंदों मा दिनैनि तारिखाव आङो जोंनि चिफ सार बिथां आरो लोगोसे दोलोनि आं गासै कर्मिफोरखौ बुंदों जे नोंथांमोना जुदि आंनो टिकेटखौ होयोब्ला आङो गोरलैयैबो देरहानो हागोन आरो लोगोसे मा आं नोंथांमोनखौ जे ओरैबायदि मोनसे आंनि गोसोनिफ्राय साबायखर बावगोन जे बिथांमोना हसाखै जेनेरेसन क्रियेट खालामनो थाखाय बिथांमोना सिन्था सरसा खालामदों होननानै आं सानना लागोन। नैबे समाव मिथिनो लुगैबावगोन जिहेतु नोंथांमोननि हान्जानिफ्राय भेरगाव समस्ति हिसाबै दायो जोंनि मिन्थिनायाव नोंथाङा सासे थाबाय पबित्र बर' हिसाबै फारसेथिं बारग' MLA महेस्वर बर' आरो आथिखालनि एक्जिस्टिं जिथु MLA दुर्गादास बर' बिथांमोनाबो दायो बिजाथिलाइ जिथु बिथांमोनाबो बिगासिनो दङ बा भेरगाव समस्ति हिसाबै। दा अब्ला नैबे समाव नोंथांमोननि हान्जानिफ्राय जिथु साथाम जागोन बा साथाम डिमान्ड खालामदों भेरगाव हिसाबै बा साब्रै बिनि बांसिनबो जानो हागौ। दा अब्ला जुदिहाय जोङो गोबां हान्जानि दैदेनगिरिफोरखौ नुयो बियो UPPनि जा BPFनि जा BJPनि जा जेब्ला मानसिया टिकेट बियो अब्ला बै समाव समस्तिनि गोबां जौगानायनि खामानि मावनो थाखाय खोथा बाथ्रा बुङो। नाथाय फारसेथिं जिथिया बिजाथिलाइखौ हाइकामाना हरा सोरनोबा नङा सोरनोबा हरा अब्ला बै समाव खुद्रिनानै बिबान नागारनाय पार्टि नागारनाय बेबायदि थासारिया जायो। दा बे बेलायाव नोंथाङाबो फैबाय थानाय समाव जुदि बेबायदि जुदि परिबेक जायोब्ला नोंथाङा बे समाव मा डिसिसन लागोन बा नोंथाङाबो बिबान नागिरनायनि मोनसे पर्जायाव लागै फैनो हागौ नामा? आङो बेखौनो बुंगोन रायजो राजाखौ जे जोंनि गेजेराव नंगौ जोङो साब्रै बा साब्रैनि बांसिनबो जानो हागौ। दा आंहा बिथांमोननि सायाव आंहा जेबो माबा गैया बिथांमोननि सायाव गाज्रि बा बिदि मोनसे साननाय गैया। आङो जायखिजाया जों बुंदों मा पार्टिनिफ्राय जायखिजाया जियानो मोना माथों जों बयखौबो नांनांगोन नांनानै होनांगोन आरो देरहानायनि पलिसिखौ जोङो बयबो लालायनांगोन बे बाथ्राखौ आं बुंदों। आरो आं बेखौनो बुंगोन रायजो राजाखौ जे आं जुदि आंनि बेक्तिगत खोथाखौ आं बुंगोन जे आं बिजाथि मोनाब्लाबो आङो बबेबा इन्डिपेन्डेन्ट बा बबेबा खेंस्लायै खामानि मावनाय आं बेफोर आंनियाव मेन्टेलिटि गैया। आंनिया जाबाय आङो मा जोंनि जि BPF हान्जा दा बियो मोजाङै जोंनि जौगानायनि खामानिखौ जोंहा मोजाङै सावरायनायनि गेजेरजों मावलांनांगौ। आरो जोङो जाखिनि टिकेट बिदों जों जमा जमायै जोंनि हान्जानि जि खामानिफोर बेखौ जों मावगासिनो दङ आरो बुंलायबाय थानाय जादों जोङो जे रावबो आं मोनोब्लाबो नोंथांमोना आंखौ हेफाजाब होनांगोन दा नोंथाङा मोनोब्लाबो हेफाजाब होनांगोन जायनो रायजोजों माने अनसायजागोन जायनो माने गोरलैयै देरहानो हागोन बिथांमोननो माने बेबायदि मोननायाव नोंथांमोनाबो बाजानाङा बेबायदि जोंनि गेजेराव सावरायलायनाय जादों आरो आं सान्दों जे आं मोनोब्लाबो सोरबा कमलि बसुमतारी बायद'आ मोनोब्लाबो बा महेस्वर सारा मोनोब्लाबो बा दुर्गा दास मोनोब्लाबो जोंनि गेजेराव बेबायदि बिभाजन जानायखौ आं नुहुराखै जानाय नङा होननानै आंहा फोथायनाय दङ आरो।